Hello friends, बरायबाय Bodo Info official YouTube channel ADRe नि बागै update बेनिफ्राय जायनोखि टेट नोंथांमोना पास जानानै दङ नोंथांमोननि भेकेन्सिनि बिग आपडेट सफैदों एन्ड बेनिफ्राय ग्रेड 3 ग्रेड 4 नि भेकेन्सिस बेनिफ्राय आरोबाव मैया मोनसे एपइन्टमेन्ट लेटार राननाय हाबाफारि जाबाय स' बेयावनो बिथांमोनाहाय प्रेस मिटनि मिडियानि गेजेरजों एनाउन्स खालामदों जे आसामाव गासै 25,000 भेकेन्सिस फैगासिनो दङ स' बिनि गेजेराव बबेयाव थागोन बबेयाव थाया नोंथांमोननोहाय आपडेट लाबोदों आसा खालामो भिडिअखौ नायजोबगोन आरो जायफ्रा Bodo Info YouTube चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय साख्रिनि आपडेट मोनबाय थानो हागोन आरो लोगोसे गभर्नमेन्ट स्किम्स लननि बागैबो नोंथांमोनाहाय आपडेट मोननो हागोन दा फार्स्टआव नोंथांमोना आपडेटखौ लाबोग्रोनोसै बेनो जाबाय मैया बिथां चिफ मिनिस्टारा एपइन्टमेन्ट लेटारखौ रानबाय अके स' बेयावनो वाटार रिसोर्सनि आन्डारनि डिपार्टमेन्टआव स' वाटार रिसोर्स डिपार्टमेन्टआव एपइन्टमेन्ट लेटारखौ राननाय जाबाय जेरावनोखि बुंदों जे गासैबो जबखौ लानानै 1 लाख जबमोन नाथाय एसे बारायसिगोन आरो लोगोसे स' बेखौ दाजाबनानैसो गासै 1 लाखनि जब्सनि सायाव बिथांमोना फुलफिल खालामगोन अके आसाम पुलिसआनो जा नोंथांमोननि टेटआनो जा एबा नोंथांमोना गुबुन गुबुन डिपार्टमेन्टआनो जा स' बेखौ बिथांमोना प्रेस मिटनि गेजेरजोंहाय मैया डिक्लेयार होबाय देन बिनिफ्राय नेक्स्टआव फैनो गोनां भेकेन्सिनि बागै बेयाव आपडेटखौ नायनोसै बेनो जाबाय 25,000 साख्रि फैगोन आसाम स्टेटआव स' बेखायनो जों थांसै गोबाव खालामा अफिसियेल साइटआव ADReआव दा जों फैबा अफिसियेल साइट ग्रेड 3 पस्टआव ADReआव दा बे भेकेन्सिया जोंहा लास्ट उइक अक्ट'बराव सफैनो गोनांमोन हमना ला दिनै 28 अक्ट'बर जाबाय नाथाय साननै सानथामल'सै दा बेनि गेजेराव फैगोन ना फैया जेब्ला फैयो अफिसियेल नटिसआ बेयावनो आपडेट जागोन नाथाय जोङो दा एक्सपेक्टेड डेटखौ लादों 10 नभेम्बर स' 10 नभेम्बर सिगां फैनायनि चान्सआ दङ नाथाय आसाम पुलिसआ फैग्रोखाबाय स' बिनि अनलाइना सोलिगासिनो दङ बेखौ लाफानानै गासैबो लाफानानै आसाम स्टेटआव बिथांमोना बुंदों 1 लाखनि बारा साख्रि स' नाथाय मोनसे प्रेस मिटनि गेजेरजों मोनसे बाथ्रा बुंबावबाय चिफ मिनिस्टारा मैया एपइन्टमेन्ट लेटार राननाय हाबाफारि लानाय समावहाय स' बिथाङा बुंदों 25,000 भेकेन्सि आसाम स्टेटआव थाबैनो अफिसियेल नटिस रिलिज खालामसिगोन जायनो क्वालिफिकेसन गोनां नोंथांमोना क्राइटेरिया गोरोबबा बेयाव इलिजिबल जागोन स' बे 25,000 एबा 25,000 दा मेनलि बिथाङा एनाउन्स खालामदों एडुकेसन सेक्टरावहाय टिचार भेकेन्सिस नोंथांमोना 10,000 नि बारा मोननो थांगासिनो दङ जानो हागौ बे जाबाय नोंथांमोननि LP स्कुल UP स्कुल बिनिफ्राय हाई स्कुलनि बागै नोंथांमोना बेयाव मोननो थांगासिनो दङ बेनिफ्राय गोबां कमेन्ट्स नोंथांमोननि टेट क्वालिफाइड जानायफोरा बेयाव नोंथांमोना इलिजिबल जासिगोन आरो लोगोसे 6 शेड्युलाव जायनोखि नोंथांमोना दाखालिसो एप्लाइ खालामदोंमोन एबा एग्जाम होनानै क्वालिफाइड जादोंमोन मार्कशिटआथ' मोनखाजोब्बाय अब्ला बेनिफ्राय जों हमदांनो हायो नोंथांमोनाबो बेयाव इलिजिबल जानायनि चान्सेसखौ नुहुरदों जेराव 10,000 भेकेन्सिनि आन्डाराव स' नोंथांमोना एप्लाइ खालामनो हासिगोन दा हमना ला जोंहा 25,000आव जोंहा थांबाय 10,000 थांबाय अके 10,000 माइनास जाबाय अब्ला 15,000 थाबाय अके स' बिथांमोना बुंखादोंमोन चिफ मिनिस्टारा 15,000आ ADReआव थासिगोन अके स' अब्ला ADReआव नोंथांमोना 15,000 पस्टआ थागोन आरो बे 15,000आव हमना ला ग्रेड 3 आरो ग्रेड 4 रानगोन जेराव नोंथांमोना क्लास 8 पासनिफ्राय डिग्री फार्स्ट लेभेलसिम नोंथांमोना फर्स्ट वाइसआवहाय इलिजिबल जानाय लोगो लोगो अनलाइनखौ खालामनो हासिगोन बिनिफ्राय मोनसे बाथ्रा बुंबावदों बिथाङा चिफ मिनिस्टारा ग्रेड 3 आरो ग्रेड 4 आवहाय 8,000 भेकेन्सि थागोन होनना बुंदों स' 8,000 भेकेन्सि थागोन होनना बुंदों बिनिफ्राय आदार्सआवहाय आरो लोगोसे आदार्स थागोन आरो बे आदार्सआवहाय मा भेकेन्सि थागोन बेखौ बुंथ'वाखै स' आदार्सआवहाय नोंथांमोना गैयाब्लाबो 7,000 बारा भेकेन्सि मोनगोन दा बेयाव स' गासैबो डिक्लेयार खालामाखै मा पस्ट थागोन नाथाय नोंथांमोना टिचार लेभेलाव 10,000 भेकेन्सिखौहाय मोननो थांगासिनो दङ बेखौहाय मैया स' बिथांमोनाहाय मिडियानि गेजेरजों एनाउन्स खालामदों दा बेनोमोन नोंथांमोननि माखासे इनफरमेसन टाइपनि दा गोबां कमेन्ट्स खालामदोंमोन सिभिल जबनिसो आपडेट लाबो दा फाइनालि मोनसे मोनग्रोबाय दा लासैनो अफिसियेल नटिसआ रिलिज जालांबाय थागोन आरो जेब्लानो जागोन नोंथांमोना Bodo Info YouTube चेनेलावहाय डिटेल्सखौहाय A to Z मोननो हासिगोन स' नोंथांमोना जायफ्रा भिडिअ नायनानै मोजां मोनबाय लाइक कमेन्ट शेयार आरो जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लानो हागोन बेफोरबादि जब्सनि आपडेट नोंथांमोनाहाय मोननो